खुलुमबाय स्टुडियाव दं आं किलिकां ब्रह्म दिनै भेरगाव महकुमा खुंथाया रान फर इउनिटि सरदार भल्लभभाई पाटेलनि जोनोम सान फालिदों। दिनै उदालगुरि जिल्लानि भेरगाव महकुमा साखाथियाव थानाय भेरगाव बिष्णुराभा हारिमुआरि माल्टी कमप्लेक्सआव सरदार भल्लभभाई पाटेलनि जोनोम सान फालिदों। रान फर इउनिटिया भारतआव मोनसे बोसोरारि हाबाफारि जायखौ 3 अक्ट'बराव भारतनि गिबि लेङाइ गाहाय मन्थ्रि आरो नखर मन्थ्रि सरदार भल्लभभाई पाटेलनि जोनोम साननि गोसोखांथियाव खुंनाय जायो। बे हाबाफारिनि थांखिया नोगोरारिफोरनि गेजेराव हायुंआरि खौसेथि आरो हायुंआरि खौसेथिखौ बांहोनाय, भारतनि खौसेथियाव सरदार भल्लभभाई पाटेलनि बिहोमाखौ मान होनाय, नोगोरारिफोरखौ हायुंआरि खौसेथिनि थाखाय नाजानो थुलुंगा होनाय आरो हादर अनफावरि आरो हायुंआरि गोग्गानायखौ बांहोनाय। दिनैनि बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ बिटिआरनि एम दावबायसा बर'आ बेखेवनानै होयो। भारत सरकारा भारतनि गिबि डेपुटि प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टार जायखौ आयरन मेन एबा लहानि सुबुं होननानै बुंनाय जायो एबा सोरबां सुबुं सरदार भल्लभभाई पाटेल बिथांनि जोनोम सानखौ 30 अक्ट'बर बे जोनोम सानखौ बोसोरफ्रोमबो राष्ट्रीय एकता दिवस हिसाबै फालियो। नाथाय देग्लाय 31 अक्ट'बरा दीपावली गोलैनायलाय दिनै 29 खालारावनो सानसे आवगायनानै बे जोनोम सानखौ फालिदों आरो बे हिसाबै भारत सरकार आरो आसाम सरकारनि बिथोन बायदियै गुबुन गुबुन जिल्ला आरो महकुमायाव दिनै रान फर इउनिटि होननाय मोनसे हाबाफारि लादों आरो बेबायदिनो दिनै जोंनि उदालगुरि जिल्लानि भेरगाव महकुमायाव जोंनि महकुमा बेंगिरि रिंखां मुसाहारि बिथांनि दैदेननायाव भेरगाव ओनसोलनि गासैबो फरायसुला फरायसुलि गेलेगिरि आरो मावख'गिरि बिथांमोनखौ लानानै रान फर इउनिटि एबा खौसेथिनि थाबायनाय बा हान्थिनाय बेखौ खालामखांबाय आरो बेनि गेजेरजों मोनसे मेसेज एबा मोनसे रादाब दैथायनाय जाहैदों जे जोङो भारतारि हिसाबै जोङो खौसेथि दङ आरो बे खौसेथिनि जि बान्दोन बा खौसेथिनि जि दौलें बेखौ गोरायै लाखिनो थाखाय बे हाबाफारिखौ फालिदों। बे खौसेथिनि हान्थिनाय बे हाबाफारिखौ भेरगाव महकुमायाव लानायनि थाखाय आङो जोंनि महकुमा बेंगिरि रिंखां मुसाहारि बिथांखौ आङो साबायखर जासिदों। लोगोसेयैनो बेयाव बाहागो लानाय साफ्रोमबो मावख'गिरि बिथांमोन, फरायसालिनि गोरायुं बा फोरोंगुरु आरो फरायसुला फरायसुलि गासैखौबो आङो साबायखर जासिहरो। दिनै जोङो इउनिटि रान जे प्रग्राम बेखौ खालामदों आरो बे इउनिटि रान प्रग्रामनि मुल उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा फैगौ 31 थारिखआवहाय जे सरदार भल्लभभाई पेटेलनि जे 150 बोसोरिया जि जोनोम सान फालिनाय बे जोनोम सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै जों दिनै इउनिटि रान बे प्रग्रामखौ खालामदों आरो नोंथांमोना हयथ' मिथिखाबाय जे दिनैनिफ्राय आरम्भ खालामनानै फैगौ 2 बोसोरसिमहालागै सरदार भल्लभभाई पेटेलनि जे जोनोम सानजों लोब्बा 150 जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै 2 बोसोरिया मोनसे सरकारनिफ्राय मोनसे प्रग्राम लादों आरो दिनै बे प्रग्रामा जागायजेनबाय आरो 31 थारिखआवबो बेबायदिनो प्लेस आरो बिथांनि मुर्ति बा फटकआवहाय बिबार बावनाय मोनसे आरो जोंहा हाबाफारि थाबावगोन। दिनै खालि बे रान फर इउनिटि प्रग्रामखौ लाफानाय जादों। बे जाहैबाय हादोर नाङैनो मोनसे प्रग्राम आरो बेजोंनो लोगोसे जों भेरगाव महकुमा प्रसासननिफ्रायबो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे प्रग्रामनि जुगिदि जोङो सरदार भल्लभभाई पेटेलनि जिथु बिथांनि जिथु जोंनि हादरनि थाखाय जे बिहोमा बेखौहाय जों गोसोखांनायजों लोगोसे बिथांनि बिहोमाखौहाय गोजोरै लाखिनायनि बे मोनसे हाबाफारि आरो जों हादोर नाङैनो मोनसे खौसेथिनि जे बाताबरन बेखौहाय हमथानानै लाखिनायनि बे मोनसे हाबाफारि। बेवहाय जोंहा फरायसा फरायसुलि, स्पर्ट्स पार्सन, मिडिया पार्सन आरो डिफेन्स पुलिस आरो बिभिन्न बिभागनि कर्मचारिफोर बयबो जों बेवहाय बाहागो लानानै बे हाबाफारिखौहाय खालामनाय जादों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों।
बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री, फुल टिंकी पेट्रल फ्री एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।